गैला नै लोगोफोर जिगाब मुजियानो खामबाय सोरबा गथ' सावना गारलांबाय नै नायग्राफ्रा नै बै गोजौसिममोन आरोना नैबे गोजौसिममोन सोर सावनायलाय हा सोर सावनाय सोरानि हमना लायलाय ओरैनो जों लामाया ओइ बिसाना खामजाबाय लाइटारजों सावदोनो सोरानि सिङाव दं ओइ नों खारबो साला नोंखौ बुनि आं लाइटारजों सावदोना आं दहायनो ना लाइटार सावदो दहायनो सावदोसो नंदों मा उखुन्दै फुलाबायगोनलै जारलालै सोर सारदों होनदानै अ सोर सावदों होनदो नोंसा मैथाया सावदों होनदो नामा जाहाथे जादों जारलालै नोङो सौदुलाबायनाय नै बिमाया बिनो न' सावग्रानि बिमाया जिगाब सावग्रानि बिमाया जाथोनो नायनि मोखांखौ बैसिममोन आरो गोजौखामोन डाइरेक्ट गैला बोखारगासिनो नै दै सारग्रायाबो मालिक बे दै सारग्राया दैया बैनि मानसिफोरा नाहरलागासिनो दं मालाय बबेथाय बबे खारजोबलै हनैथिं गरमदों खोमाब्रा थान्दा मोनाखै दै सारग्रायाबो नै मालिकआ गोमोरबाय जोब्बाय आरोना नै उखुन्दै खुजोब्बाय एसे लेट जाबाय आरो आङो नङाबाथ' बै गोजौ बै दंफाङा एसे समान थांदोंमोन ना थांनो थाखाय थांदों मालिकआ नै गोलोमफ्रुजोब्बाय बिराद रागा जोंबाय खोमा मालिकआ दा थांसै फैदो दोनथ'नोसैलै नायलाय दुङाया नैसानि न'खौ नुलानो हेलौ लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो कमेन्ट हरना होदो आरो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो अनोब्ला प्लिज बाय बाय।